थगायजाबाय होमबा दे थेंक इउ होनदो होमबा थगायजा थेंक इउ होनदो दे Hello, check. Hello. Hello, check. Hello. Hello. बिराद गिदिर हाबा खालामदों लोगोफोर नायलांदो क्या है itu mango kaca mango gulab jamun itu rasmalai रसमलाई aru ipini apuni aru logo pare itu chicken itu gauri ना chicken गोथाव लोगोफोर ये क्या है असले है जागासिनो दं माखासे नायलांबाय था आं आरो जिरायसिगोन लोगोफोर नै थियारि जाबाय बावखांजोब्बाय आङो बावखांजोब्बाय लोगोफोर दाबो लाबोआ ओमफ्राय हौवा गोदानखौनो गोथार जुलि सान आरो अखाफोर बिमा माइनावनि नामै बावबाय बेयाव गय फाथै दोनबाय आरो माइरं माइ हौवा गोदान बरायबाय दां ने बावखांजोब्बाय बोराइ बाथौनि नामै बावबाय बेयाव बोराइ बाथौ पिता नै बेयो जाहैबाय बाराजा बिथा बेयो बै बोराइ बाथौ जोंनि क'क्राझार बागानसालिनि बाथौ थानसालि साजायजोब्बाय बिथां गेदेमा सर्बेस्वर सारनि फिसाजोखौ हरगोन
आब'मोनहा जोंल'थारना नेबाय थाथ'नोसै रावबो फैथ'वाखै लोगोफोर जोंहा नेगासिनो दङ नै आदै मोजां दंना आदै नेगासिनो दङ आदाया मा दामगोन नों मा दामगोन जथा दामगोन बेवाइया खाम दामोना आदैया सिफुं सुयो खाम दामगोन दे नायलांदो नोंथांमोनहा 2 घन्टा दंबावोसो 8थायावसोनो हाबाया थियारि खालामनानै थाखाबाय आरो हाबा दानगासिनो दङ हेल' आब' हौवा गोदानखौ मोजां नुदोंना आब' नायनो मोजां ना बिराद नायनो मोजां नुथारदों आंबो नायनो बैसोरो हौवा गोदाननि गामिनि जाहैबाय आरोना दिल्लीनि ना बैसोरो आब' औ दिल्लीनि जा मोजां देलायबोदों मालाय दिल्लीनि गोदान नैबे बिथाङाबो दिल्लीनि नैबे उन्दैफ्राबो नामा बैसोरबो हाबा दानगासिनो दङ दायो मोसाजोब्बाय दिल्लीनाबो Vai, Rabi, ele como é? ओंखाम जानोसै नै जोंहा लोगोफोर दासो आर'ज जोबदों जाबाय नै आब'मोनहा दासो आर'ज जोबदों आब'आबो जाबाय आब' इफा मा ओंख्रि लाखो नोंलाय दालिनो औ ओमफ्राय दाउ अमा बेदर लादां ना मेनाय नामा औ ना मेनाय आंबो जानोसै होमबा नै आंबो दाउ नामाथाय ना बे अमा दाउ सेक होनाय लादों आङो नै दाउ सेक होनाय लाबाय निबु लाबाय आरो नै सालाद लाबाय दाउ एवनाय अमा एवनाय दालि जहल बेसन एवनाय ना मेनाय मिस्टि फ्राइड राइसबो लाबाय एसे जानोसै लोगोफोर जागोरनानै लानोसै होमबा We're going to sing together. This is number 1.